जोख्लाब दिनैसो लोगो मोनथारबायलै नोंखौ। फंबाय दाखालि फैदों आङो। अबाव थांना फैखो आदा जोख्लाब? खरस लायदोंमोन आं बैयावहाय बाजाराव। बेदर लादोंना लायाखै आदा जोख्लाब मैगं जाफैनोलाय? बेदर नोंहा बेदरसो सिमां नुदों। मा जाखो आदा जोख्लाब? गावहा थाखा लाबोनो हायिनि नोंबा जिजों रायजागासिनो सानफ्रामबो। नोंहा खुसिसो मोनदों बाहाय। मारैथो थाखा लाबोनो हायि जाखोब्रा आदा जोख्लाब? परदेसआव थांलाय मारै लाबोनो हायि जाखो थाखाखौलाय आदा जोख्लाब? परदेससो होनो नोङो। जायखि थाङो बेसो बुजियो दा। थौ खवाथार लोंनोसै आदा जोख्लाब। थौ एसे खर'फ्रा एसे मोजां मोनथोंसै। टेनसन जादों आंहाबो नोंबाजों रायजानायनि। आयु मा जाबावनांगौ जाखो दे? बे फाग्लानि खरस लायनाया दाबो न'आव सफैया। जाफैथों बे दा मोनानानै ओंखाम ओंख्रि बानलु बाथोन देना होगोन आं बेनो। थिख्लो मा आलु जायो ना मा आलु जायो आलु जाथों बे साला। आदा जोख्लाब खर'आव हरलेसो मोजां दावखोबायलै। बाजैखौसो गिबायलां आदा जोख्लाब रायजानो ओरैनो दहाय रायहरखादों। थोद जाम्बा बेफोरखौ गियो नामा? फैदो थाबायनो हायाबा आं हमथानोसै फंबाय। हायाबा मानो इसिबां लोङोब्रा फंबाय? हिनजावफोर रायनायखौ खोमा फारसेजों खोनासंनानै खोमा फारसेजों हगारनांगौलै फंबाय। आदैलै आदा खर' गिदिंबाय आंहा। फाग्लाया जाग्रा गैया मुंग्रा गैया जौखौल' ग्लब ग्लब लोंहोबाय बिदियावनो बारा जाबाय आंहा। फै फंबाय आं हमथानानै लांनोसै नोंखौ। चल मेरा साथी। आदा मालानिफ्राय लोगो जाखोब्रा नोंलाय? दिनैलाय जौ लोंनायखासो लोगो जादों आदा जोख्लाब नोङो। सान्दुंआबो जा गोसालै। बिदि सान्दुंआवलाय सोर खामानि मावनो गोसो जानो? हिनजावखौनो लानोनो गिलायलांबायसोलां। बेराफारसे बिमा बिफानि खें खें रायबाय थानाय। आयदे जारलासो मोनबायलां। दालाय दैज्लां बोथोर सफैलायबाय, गायनाय फुनायनि बोथोर सफैलायबाय। हालेवनाङाबाबो आलि दाननाय आलि खोनायावनो गिलु बालु खस्थ' मोनोलै। थांनोसैलां। हाब आदा मा जाखोब्रा? हमथालायनानै थाबायनाय नालाय सानैजों। फाग्ला खर' गिदिंबायनो लोंनाया अभार जाबायना ओंखायनो। जामखौ फंबाय उन्दुनो नामा बेयावनो दसे? दे आदा जोख्लाब फुथ'दो आंखौ बेयावनो। हे आदा जोख्लाब बे मेलेम गोरलैफोरजों मानो थाफानानै जौ लोंग्रा नोंलाय? बेगर मा होनदोंलाय आंखौलाय? नांलायबावो नामा होलायबावो नामा हा? मा होनदोंलै बाथा आंखौ मा होनदों? दाखालि होजानो गाबनानै थांनायखौ बावबाय नामा बेलाय? सिखारनोनो हाया साला बेनो बुलायनो आंजों। नोंखौ साला दिनै अरामबा दोखो दोखो होनानै थांगौमोन आं। हामा दे फंबायफोर बिदि नांलाय खमलाय जानो नाङा। दिनैनो गोनांखायसो गसिगोनलै बे आदा। मा जौ फेनायनि खोथाब्रा आदा? आं बांद्रायखौ जोङोलै। मोजांबासो मोजां आंजों। नङालै फंबाय खांस्लाबै जौ फैबाय नालाय ओंखायनो हेबदों नोंजों। आं थांगोनसैलै आदा दा फैदो नोंस्रा। आयै मा जाबावनांगौ जाखो होनबा बे हौवा सासेजों? संसारखौनो जाजाला। दाबसेयाव थांबाय बेबो गैया, न'आव फैबाय न'आवबो जुमायजोंनो दिन थाङो। मा संसार जाबावनांगौ जाखो आंनि संसारालाय? हाय खाफाल। बिमा आं सफैबायलै। मैगं थाइगंखौनो जुमाय दखानाव बावबोजोब्बायलै बिमा आङो। ओइ बिमा सना लोक्षि गावदां आंनि जिउ। सोर हासुनायखौ लोंनानै बेबायदि जाबोखो नोंलाय फाग्ला जोलावदिया? होद नङालै बिमा, नों मानो आंखौ बिदि होनो होमबा? जौ लोंबाय बे मैगं थाइगंखौ मानो लांफानो रोंदिया नोंलाय? ना जौ दखानफोरनोसो बायना लांखादों नामा नोङो? ओंख्रि आवलाय जेबो गैखाया, बानलु बाथोनसो देनानै दोनदों आङो। जा नों बेजोंनो। जानोसैलै बिमा बेजोंनो माथो खालामबावनो आंनो बावबायबा। ओइ सिखिरि आगै नों लजिङाव माब्ला थांफिननो नागिरखो? ओहो आब' आं थांफिनला, आं थांफिननो होननानै फैयाखै। मा थांफिनला? थांफिनाबा मा खालामनानै थानो नोंलाय फाग्लि गथ' बे न'आवलाय? ओहो आइ आं थांफिनथारला। आं लजिङाव जि हारसिं थानो बाबाय। नोंसोर मोखां नायलाय ज' थानो लुबैबाय आङो। सिखिरि आगै बिदिबा नोंनि फरायनाया मा जानांगौ? आस'खान्दा जागोन ना बे? जेबो नंला दे आब', दानि जुगाव फरायबाबो साख्रिखौ मोननो थांखाला। आयै आंखौ जबरदस्ति दाथिनहरसै, आं नोंसोरजोंनो थाफानो लुबैबाय। मा खालामनानै थानो दे न'आव? फिथोब फायखारि खान्थाल फायखारि नागिरनानै हाबा हरला जोबाबो जाला नोंसोरखौ। हे आइयाबो मा होनखायो? नुदों नोङो दाना नोंनि थाखायनो आंहासो दाय मोनफाबाय। जाबाय दे जाबाय थौदो ओंखाम जाहैसै ज'यैनो।
दुथुबाय फैदों फै आं नोंखौ दसे क'क्राझार टाउनावसो लिंलांथ'नो नागिरदोंमोन माबाफोर खामानि दं नामा नोंहा गैनायालाय गैयामोन र' दा टाइम जाबा थांगोन बेलासि फैथ' आंनि रुमाव जिरायनानै थायो फैथ' दसे बेबायदिनो जासिगोन आरो बाजार सानफ्रामबो सैमा आथिंफोरबायदि हाथारलाहां नोंसोरखौ मोनबारि थां ओंखाम खुरैदो थां ओंखामाबो उखैनाय मोनबाय जागोन आयै फैदो आं खुरैनोसै दुथुमाया सिखिरि अबाय थांनो नागिरखो नोंसोरलाय हागोन ना आंखौबो लोगोआव लांफानो जोङो क'क्राझार टाउनावसो थांनो नागिरदों नोंबो थांफानो लुबैदों आरो जोंजों औ लांफाबाथ' थांफागोन आरो थौदोब्रा लांफादो आंखौबो बडिगार्ड जानोसै आं नोंसिनि चावमिन जाहोबासो लांफागोन जाहोनो जाहोआ बेलाय दा टाउनाव सहैबा जागोनब्रा मा जानो नोंसोरबो जाहोगोन ना आङो हेलौ लोगोफोर भिडिअखौ आं दिनै बेखिनियावनो फोजोबथ'नाय जालायबाय लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर